नोंथांनि बे फरायसालियाव मा फेसिलिटि मोननो हायो फरायसाफोरनि थाखाय? जोंनि फरायसालियाव फेसिलिटिया जाबाय खाबु मोननो गोनाङा जाबाय जोंनाव फार्स्टआवनो कम्पिउटार दङ जोंनाव क्लास 3निफ्रायनो जों कम्पिउटार प्रेक्टिकेल होगोन ओमफ्राय जायफोर क्लास 10नि बा नवोदय एन्ट्रेन्स होग्राफोर बिसोरनि थाखाय सेपारेट लाइब्रेरि बायदि फरायग्रा रुम फिसा फिसा बानायनानै होगोन आरो जायखौ आङो दैदेनबाय थागोन बिसोरखौ गाइड खालामबाय थागोन नायबाय थागोन आङो फरायदोंना फरायाखै बे आं गासिबो दैदेनजोबगोन बिसोरखौ। नोंनि फरायसालिनि फरायसाफोरनि अनगायैबो गुबुन जायगानिफ्राय फैनानै नोंथांनि नैबे फरायसालियाव कर्सफोर लानो हानाय सुबिदा दं नामा? दङ बेखौनोथ' बुंखाबाय आङो गासिबो जेरावखि जाया मानो गथ'साफोरा फरायनो गोसो गोनां गथ'फ्रा थाफैनो हागोन आंनाव नाथाय बिसोरो फरायथारनांगोन आरो गोसो होनानै आंनि रुल मथे सोलिनांगोन बिसोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो दङ ओमफ्राय फरायनायनि सुबिदा जायगाबो मोनगोन बिसोरो। नोंथांनि बे फरायसालियाव एडमिसनखौ लानो थाखाय माबायदि जगाजग खालामनांगोन नोंथांजों? बेवहाय जोङो जेराव मेरावनो बेनारखौ होजोबनाय जादों ओमफ्राय बे बेनाराव कन्टेक्ट नाम्बारबो दंखायो आरो फर्मफोरखौ नांगौबा जोंनि बिदा हरिनि दखानावबो फर्म मोनखायो एभेलेबेल दंखायो दाबो एडमिसन जागासिनो दङ जायफोर लानो गोसो जादों। फिसफोरखौ माबायदि खालामनाय जादों? फिसफोरखौ जोङो ओरैबायदि खम लानाय जादों आरो बयनिबो स्कुलाव नायजोबदों आं थाङै नायजोबदों आं गासिबो सार्भे खालामजोबदों आरो ओमफ्राय बेखौ नायनानै जोङो आंनाथ' गामियावसो मेन स्कुल खुलिनाया थांखियानो गथ'फोरखौ रुरेल एकाडेमिखौसो बे गरिब गुन्द्राफोरखौ नायनो थाखायसो आं बानायनाय ओंखायनो फिसफोरखौहाय जोबोद खम लानाय जादों आरो गिदिरसिन क्लासावनो आंना मेक्सिमाम मा जायो 6,100ल' एडमिसन फिसा गासै लेखा गस्ला लाजोबनानै 6,100। मा खावलायहरगोन रायजो राजाफोरखौ जाय फरायसालियाव दासिमबो गावनि गथ'खौ हगाराखै नोंथांनि फरायसालियाव सोनो थाखाय मा खावलायहरगोन? आङो गासैबो रायजो राजानि सायाव खावलायनाय जायो जे माखासे जायफोर गथ'फ्रा एडमिसन लायाखै बेहाय फैनानै आंखौ एडमिसन लानानै बा माखासे हेफाजाब जेखौ बिनो नाजायो आङो हेफाजाब होनायनि थाखाय खावलायनाय जायो रायजो राजानि सायाव। जायफोर नवोदयाव होनो गोसो जादों बेनि गथ'फोरनि थाखायबो आङो टिउसन फोरोंखायो आरो फेसिलिटि दंखायो बेहाय नवोदयनिल' नङा गासिबो SSC NDA CDS बिसोर एग्जामनि थाखाय UPSC एग्जामनि थाखायबो आङो प्रिपेरेसन होयो आरो गासिबो गिदिर क्लासनिफोरबाबो बेहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बेहाय स्कुलल' नङा जायफोर सोलोंथाइ लानो गोसो जादों बिसोर गासिबो लाफैजोबनो हागोन बेवहाय। दासिम साबैसे फरायसाफोर दङ बे नोंथांनि फरायसालियाव? दासिम साबैसे फरायसाफ्रा एडमिसन लाखो? दासिम आंनि फरायसालियाव 42 जन 42 जन जाबाय एडमिसन लानाया जोङो लाबाय थागोन बे एडमिसनखौ जेब्ला मे फार्स्ट उइकसिम लाबाय थागोन आङो एडमिसनखौहाय। मा होनोमोनलाय बर'नि? সকলোকে নমস্কাৰ যাচিছোঁ। আজি আমাৰ শান্তিপুৰ গাঁৱত এটা নতুনকৈ স্কুল শিক্ষা অনুষ্ঠান ইষ্টাব্লিছ হৈছে। মই অতি সুখৰ খবৰ দিবলৈ বিচাৰিছোঁ ৰাইজসকলক আপোনাৰ নিউজ মাধ্যমৰ জৰিয়তে। আমাৰ শান্তিপুৰ বনগাঁৱত এইটো নতুনকৈ স্কুল শিক্ষা অনুষ্ঠান এতিয়া আৰম্ভ হৈছে। আপোনালোকে যোগাযোগ কৰক আৰু আমাৰ এইটো শিক্ষা অনুষ্ঠানটো আমাৰ অতি হাইলি কোৱালিফাইড ব্যক্তিত্ব এজনে যাৰ নাম হ'ল কিষাণ চেত্ৰী মুছাহাৰী ডাঙৰীয়া যিনিকে মাষ্টাৰ্ছ কৰিছে আপোনাৰ তেজপুৰ ইউনিভাৰ্চিটি MTech কৰিলে কানপুৰৰ পৰা হাইলি কোৱালিফাইড তেখেত UPSCটো উত্তীৰ্ণ হৈছিলে মেইনছ কোৱালিফাই কৰিছিলে তেখেতে এটা অতি সুকৰ্ম আগবঢ়াইছে। তো মই ৰাইজক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যিমান আমাৰ ৰাইজসকলে এইটো চাই আছে আপোনালোকে আহক ইয়াত কণ্টেক্ট কৰক যোগাযোগ কৰক আৰু ইতিমধ্যে আমাৰ এডমিশ্যন প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ হৈ গৈছে। ইয়াত আমাৰ নাৰ্চাৰীৰ পৰা ক্লাছ 8লৈকে হ'ব আৰু অতি হাইলি কোৱালিফাইড টিচাৰকেইটা আছে ইয়াত আপোনালোকে আহক যোগাযোগ কৰক আৰু এইটো অনুষ্ঠানটো আগবঢ়াই লৈ যাবলৈ আপোনালোকে সহায় কৰক এইটো কৈ মোৰ বক্তব্যটো ইয়াতে ফেচিলিটি কি পাব আপোনাৰ ষ্টুডেণ্টৰ কাৰণে? ইয়াত ফেচিলিটিটো আপোনাৰ ক্লাছৰুমটো এতিয়া ইতিমধ্যে আমাৰ আৰম্ভ হৈছে। লাহে লাহেকৈ আমি ক্লাছৰুমটো আপোনাৰ ডিজিটেল পিনে ল'বলৈ বিচাৰিছোঁ। এতিয়াতো আমাৰ সেই আপোনাৰ মডাৰ্ণ টেকন'লজিকেইটা আমি ইউজ কৰিব পাৰে গতিকে ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰটো অকণমান কম কিন্তু লাহে লাহে আমি আমাৰ স্কুলখন অকণমান মডাৰ্ণ কৰিবলৈ বিচাৰিছোঁ আৰু ইয়াত আপোনাৰ শিক্ষক বা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে আপোনাৰ ছিংগিং হওক ডেন্সিং হওক স্পৰ্টছৰ ফেচিলিটিও পাব ইহঁতে আৰু লাইফ স্কিলৰ ট্ৰেইনিঙো পাব আৰু কম্পিউটাৰৰ ইয়াত সুবিধাটো আমি দিম। হোষ্টেলৰ ব্যৱস্থা আছে নেকি? নিশ্চয় ইয়াত হোষ্টেলৰ ব্যৱস্থা আছে গাৰ্লছৰো আছে জেন্টছৰো আছে
ইয়াত আপোনাৰ সৰুৰে পৰা ক্লাছ 8লৈকে আমি হোষ্টেলৰ ব্যৱস্থাও কৰিছোঁ।